गोबां इन्जिनियार दं बिटेक खालामनायनि उनावबो ITI बिथांमोना फरायफिनो आरो बेफोरखौ मानो फरायफिनो बिथांमोना दे सासे इन्जिनियार आरो बिथांमोना मानो फरायफिनो आरो ITI नि आथिखालनि जे रेन्ज डेभेलपमेन्ट ITI नि फरायनाय सासे स्टुडेन्ट एबा ITI खालामनाय सासे सोलोंसाया माबायदि जब मावनो हायो एबा माबायदि जब मोनो एबा माबायदि खायदा एबा माबायदि आदबजों बिथांमोना जब मावनो हायो आरो जब मोननायाव बेसेबां गोरलै गासैखौबो सावरायगोन नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय अब्लानो नोंथाङा बुजि मोनगोन ITI जायखौ बुङो जोङो इन्डास्ट्रियेल ट्रेनिं इनस्टिट्युट ITI आव माबायदि ट्रेड एबा माबायदि कर्सखौ लानांगौ आरो माबायदि ट्रेडखौ लाबा साक्सेस जानो हागोन बेफोरनि सायाव गासैखौबो सावरायगोन नोंथांमोना भिडिअखौ खालि नायबाय थाबानो जाबाय आरो जोबजासिम नायबानो जाबाय भिडिअखौ स्किप खालामनाङा अब्लानो नोंथांमोना ITI नि सायाव बुजि मोनगोन मानोना आं गावनि एक्सप्लेन आंहा जेनेबा एक्सप्लेन ITI खालामनायनि बेनि सायाव आं नोंथांमोनखौ फोरमायगोन अब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय अब्ला जोबजासिम नायबा गासैखौबो बुजि मोनगोन अब्ला जों बांद्राय गोबाव खालामनोसै भिडिअखौ लेट्स गो एन्ड स्टार्ट ITI माने मिथिखानाय बाथ्रा नोंथाङा इन्डास्ट्रियेल ट्रेनिं इनस्टिट्युट आरो मिथियाबा मिथिबाय दिनैनिफ्राय आरो जेरैबायदि ITI फरायोबा जेरैबायदि नोंथांमोना हायार सेकेन्डारि मेट्रिक पास खालामनाय लोगो नोंथांमोन बर्ड एबा सेबा नोंथांमोन सार्टिफिकेटखौ प्रोभाइड खालामो बेफोरबायदिनो नोंथांमोननोबो ITI जेनेबा नोंथांमोना फरायगोन एबा स्किल ट्रेनिं लागोन अब्ला नोंथांमोननोबो मोननै सिटिसनाव नोंथांमोननो सार्टिफिकेटखौ प्रोभाइड खालामो मोनसे जाबाय NCVT नेशनेल काउन्सिल भकेशनेल ट्रेनिं आरो मोनसेया जाबाय SCVT स्टेट काउन्सिल फर भकेशनेल ट्रेनिं मोनसेया जाबाय स्टेट आरो मोनसेया जाबाय नेशनेल जायफोर ITI फरायगोन जायफोर फरायसाफोरा सानबाय थायो आरो बिथांमोना ITI फरायनो गोसो दङ आरो बिथांमोना ITI फरायबा आं मिथिगौ बेखौ बिथांमोना साक्सेस जागोन बेनिखायनो बिथांमोना ITI खौ फरायनांगौ ITI आव जायफोर थायो जेरै नलेज सोलोङो आखाइनि बिद्दा प्रेक्टिकेल बे जाबाय थिउरि आरो प्रेक्टिकेल मोननै नलेजखौबो जों लानो हायो आरो बे प्रेक्टिकेल आरो थिउरि बे गासैबो लानानै मोनसे ट्रेड जायो जेरैबायदि फिटारा मोनसे ट्रेड MMP आ मोनसे ट्रेड बेबायदिनो बेफोरखौ ट्रेड होनना बुंनाय जायो जेरै मोनसे बिभाग जाय बाहागोखौ फरायदो बेखौ मोनसे ट्रेड बुंनाय जायो आरो बेबायदिनो अल इन्डियायाव दा भारतबर्षआव 138 ट्रेड दं आच्छा बारु थिगैनो दङ भारतनि बाथ्राखौ आं बुंनो थाङा जोंनि आसामाव 30 ट्रेड दं आरो बेनिनो इन्जिनियारिं ट्रेडा 20 जेरैबायदि फिटार MMP इलेक्ट्रिशियान बायदि बायदि आरो जि ट्रेड दोङो बेफोर जाबाय नन इन्जिनियारिं जेरैबायदि आइजोफोरनि काटिं बिउटि पार्लार बायदि बायदि मोनसे बाथ्रा मा ITI जेनेबा खालामदो ITI खौ माब्लाबा डिप्ल'मा होननानै खायसे सुबुङा बुङो ITI डिप्ल'मा नङा बेयो मोनसे ITI खालामनायनि उनाव जों सार्टिफिकेट मोनो बेखौ माब्लाबा डिप्ल'मा होननानै बुङा आरो नोंथांमोना जुदि मिथियाखैबा दिनै डाउट एन्ड कनफिउजआ क्लियार जाबाय नोंनि ITI डिप्ल'मा नङा ITI मोनसे सार्टिफिकेट जाय सार्टिफिकेटखौ प्रोभाइड खालामो NCVT नङाबा SCVT दा आसामाव गासै ITI सोलोंथाइ जों लागोन ITI गासै ITI दङ 28 ITI बेनिनो हौवासाफोर जायखौ फिटार इलेक्ट्रिशियान बायदि बायदि हौवासाफोरा फरायो 23 आरो बेनि अनगायै 5 दङ बायाव हिन्जाव माहारिनि थाखाय आइजो माहारिनि थाखाय लक्ष्मी जायखौ बुङो जों आइजो माहारिनि थाखाय मोनबा दङ बिथांमोना जेरै काटिंनिफ्राय बायदि बायदि सोलोङो आरो बेयाव दोङो लखिमपुर सानजा लखिमपुर आरो लखिमपुर तिनिसुकिया आरो गुवाहाटीनि रेहाबारियाव दोङो आरो हौवासाफोरनिखौथ' मिथियाखै जेरैबायदि माजबादाव दङ जोंनिया BTD एरियायाव माजबादाव दङ आरो बिथिं दङ भेरगाव दङ आरो गुवाहाटीफोरबो लानो हागोन नोंथांमोना नलबारिफोरबो लानो हागोन बायदि बायदि नोंथांमोना जुदि सोलोंनो गोसोबा लाबानो जाबाय आरो बेनि जिथुबा आयदा क्रस जायखौ होनो जों क्रसआ जोंनिया 2 बोसोर 1 बोसोर आरो 6 मान्थ 3 मान्थ बायदि बायदि जों लानो हागोन नाथाय ITI फरायबा मा लाब जायो जों जों फरायो ITI फरायबा मा लाब जायो ITI फरायनो थाखाय जोंहा लाबा ओरैबायदि जायो मा ITI फरायबा जोङो जाय ITI खौ फरायगोन 2 बोसोर ITI फरायनायनि उनाव फरायबाय जोङो ITI फरायनायनि उनाव जों मोनसे कम्पानियावबाबो मोजां दरमा गभर्नमेन्टनि रुल बायदि गभर्नमेन्ट दरमाथ' मोना थेवबो जोङो
मोनसे मोजां दरमा लानानै मोनसे जब मावबाय थानांगौ आरो गभर्नमेन्टनि थाखायबो जों एप्लाइ खालामबाय थानांगौ माथि गभर्नमेन्टबो मोननो हानाय बेफोरबायदि जों गभर्नमेन्टबो एप्लाइ खालामनो हायो आरो आं बुंबाय दानिबो इन्जिनियारफोरा ITI खालामो इन्जिनियारफोरा ITI खालामनायनि मोनसे गुबै जाहोना जाबाय सासे इन्जिनियार सिङाव बेसेबां ITI नि सोलोंसा थायो 10-15 जन 15 बा 10 ITI स्टुडेन्ट बिथांमोननि सिङाव जब खालामबाय थायो रानिं जब खालामबाय थायो आरो सासे इन्जिनियारथ' इमान इन्जिनियार दङ आरो सासे इन्जिनियारनि सायाव 10 जन 15 जन ITI फरायसाया खामानि मावदो एबा साख्रि मावबाय थायो प्राइभेट जबबाबो मावबाय थायो अब्ला अनजिमाया सोरनिया बांसिन जाखो ITI ना निश्चय बांसिन जादों बेनिखायनो ITI खालामो मानोना सासे इन्जिनियारनि सिङाव 10-15 जन ITI सोलोंसाया जे मावनो हायो जब मावनो हायो बेनिखायनो ITI सोलोंसाया बांसिन आरो ITI जबबो सोलोंनो थाखाय खाबु लायो बेफोरबायदिनो मानसिया ITI मावला फैयो जोंनि एडमिशन ITI नि जिथु ITI नि एडमिशना मेट्रिकखौ पास खालामनाय लोगो मेट्रिक जेब्ला पास खालामगोन मेट्रिकनि रिजाल्ट होगोन बेनि उननिफ्रायनो ITI नि एडमिशन सोलियो आरो बेखौ नोंथांमोना अनलाइनबो खालामनो हागोन नोंथांमोना गुगोलाव सार्च खालामबानो मोनगोन ITI.com ओरै खालामनानै नोंथाङा सार्च खालामबानो मोनगोन नोंथांनि एरियाखौ होबानो जाबाय नोंथांनि स्टेटखौ होबानो जाबाय अब्लानो नोंथांमोना बेनि एप्लिकेशन जो प्रफाइलखौ नोंथाङा नुनो मोनगोन आरो बेफोरबायदिनो एप्लाइ खालामनानै ITI एडमिशनखौ लानो हायो लोगोसे ITI जे एडमिशन लायो आगोल ओरैबायदिमोन जे ITI खौ सब सुबुङानो खामा जायफोर सुबुङा थारमाने इन्जिनियारिं खालामनो हाया जेरै नखरनि जा जोंनि बर' समाजनि गेजेराव नखरावथ' गोबां दुब्ला सुबुं दं रां रुफा गैयै सुबुं दं बिथांमोननि थाखाय ITI नाथाय जोंनि ITI मा जाखो सासे फरायनो हानाय रां थानाय धोन थानाय सुबुंनि फिसा जेरै इन्जिनियार सोरबा जादों डाक्टर प्रफेसर बिथांमोननि गथ'फोराबो ITI खालामो मानोना ITI नि जब मोननाया गोबां गोरलै बेनिखायनो बिथांमोनाबो इन्जिनियार खालामनो गारनानै ITI खौ खालामनानै लायो आरो ITI खालामनायनि उन मोनसे बाहागोआ मा मिथिगोना ITI खालामनानै जोङो जेब्ला ITI खालामनानै नोंथाङा जे खालाम थांगोन अब्ला ITI खालामनाय थांनाय फरायसाया मोनसे एग्जाम होनांगोन बे एग्जाम होनायनि उनाव जेथुआ जेयाव जि फरायनो थांगोन बिथाङा फरायनाय इन्जिनियारिं फरायनो थांगोन आरो इन्जिनियारिं फरायनायाव 6 सेमिस्टार जायो 6 सेमिस्टारनि बिथाङा बे एग्जामखौ पास खालामनो हाबानो बिथांनि मोननै सेमिस्टारखौ कमायना होयो ITI स्टुडेन्टनि थाखाय बेबायदिबो बिथाङा मोननै सेमिस्टारखौ काट खालामनानै थोंजोङै 3 नम्बर आरो 4 नम्बर आरो 5 नम्बर 6 नम्बर सेमिस्टार गाखोनो हायो बेबायदिबो लाब जायो बेनिखायनो आंनि बायदिबा बर' समाजनि सुबुंफोरा गथ' फरायसाफोरा गोग्लैसोनानै गोबां दं बिथांमोना मानो लाया ITI मानो फराया बिथांमोना ITI नि जब मोननो थाखाय गोबां गोरलै नोंथाङा जेनेबा ITI खालामनायनि उनाव नोंथांमोना मा ट्रेडआव लानो मा नोंथाङा माबे बिफाखौ फरायनो नोंथाङा बेखौल' सिलेक्ट खालामबानो जाबाय बेखौ सिलेक्ट खालामनायनि उनाव नोंथाङा जुदि सरकारि जब मोना अब्लाबो जेबो खोथा गैया नोंथाङा प्राइभेट जबखौ मावनो हागोन नङाबा नोंथाङा प्राइभेट जब मावाबो नोंथाङा निजेनो दखान होनानै लानो हागोन जेरैबायदि फिटार सासे फरायनाया बिथाङा वेल्डिंनि दखान होनो हागोन बा वार्कशप मोनसे खुलिना लानो हायो गोबां फैसा बेयावबो मोनसे खुलिनो हाबा आरो आथिखालाव दा सरकारनिफ्राय लनबो मोनो बेबो मोनसे सुबिदा जादों आरो खायसे फरायसा इलेक्ट्रिकनि सायाव फरायो इलेक्ट्रिकनि सायाव फरायनाय लोगो लोगो बिथाङा गामियारि ओनसोलाव दखान होयोबाबो बिथांमोना मा जायो गोबां वेरिंनि खामानि बिथांनि आखायाव फैयो आरो बेबायदिबो बिथाङा न'खरखौ बेंनो हायो जुदि बिथाङा गभर्नमेन्ट जब मोना बा प्राइभेट जबबो मावनो गोसो गैयाबा गावनि आन्डाराव एबा गावनो मोनसे दखान खुलिनानै जब बायदि पार्मानेन्ट खालामनो हायो गावनि दखानखौ आरो बेफोरबायदिनो बिथाङाबो रां खामायनायाव गोरलै आरो रां खामायनो हायो बेफोरबायदिनो नोंथांमोना जुदि ITI नि सायाव सोलोंनो जुदि गोसो दंब्ला बा नोंथांमोना माबा मोनसे सोंनो लुबैदों आंनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइकथ' खालाम लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला मानोना बेफोरबायदि टेकनिकेल आरो इनफरमेटिभ भिडिअ अराय नोंथांमोननि सेराव आं लानानै फैबाय थागोन बेनिखायनो नोंथाङा जुदि गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै प्लिज लाबानो जाबाय मानोना नोंथांमोननि हेफाजाब आंनो अरायनांगौ आरो नोंथांमोननि हेफाजाब मोनबासो आं जौगानो हागोन आरो आंनि चेनेलाबो थांना थागोन अब्ला दिनै एसेयावनो दोनथ'नाय जाबाय आरो नेक्स्ट भिडिअजों नोंथांमोनखौ आं लोगो मोननाय मिजिं खालामनानै दिनै एसेयावनो बाय जै बर' हारिनि